अकन डेका, उर्मिला गवाला। उदालगुरियाव UPPL हान्जायाव लोब लोब सुबुंफोरा आखाय हमफैदों। BTR आव बिसायख'थिनि बारा बारहांबाय नामा? उदालगुरियाव BPF हान्जानि गिदिरथार खहा जानो थांगासिनो नामा? दिनै उदालगुरि जिल्ला कालिद्वार ब्लक कमिटिनि बानजायनायाव मेरबांसुबा BCDCनि लांगोना मोखाङाव गोजाम मेरबांसुबा बुथ कमिटिखौ सिफायनानै गोदान दाफामफिननाय हाबाफारिजों लोगोसे गुबुन गुबुन हान्जानि मावथि सोद्रोमाफोरा आखाय हमफैनाय हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि दानि BTC सोरखार थामहिनबा प्रमद बर' दैदेननाय सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै BPF हान्जाखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा कालिद्वार बियाबनि MCLA Dilip Kumar बर'नि नुजाथिनायाव UPPL राजखान्थि हान्जायाव आखाय हमफैदों। नाय जोंनि सरकारा जाबायदि खामानि मावनांगो जों सिस्टेमखौ बनायना लानायाव एसे माबा जादों, सम लादो, खिन्थु जोङो दा फुल सुइङाव खामानि मावगासिनो दङ। जोंहा खालिंदुवार बिहाबाव आंहा 10था VCDC दङ। दिनै 10था VCDCयाव खामानिया सोलिगासिनो दङ। स्पेसियेलि IBS न' बे खेबाव जोंनि सरकाराव गोबां IBS न' जों खालिंदुवार बिहाबाव जों 3500 दिनै माने काच्चा न' जों होनो हादों आरो बे खामानिया सोलिगासिनो दङ। MJ नरेगानि आसनिनि खामानिया सोलिगासिनो दङ। दा बावैनो जोङो अरुणादय आसनि होनो थांगासिनो दङ। दा बावैनो जोङो माने रेसन कार्ड होनो थांगासिनो दङ। थारमाने इबायदि दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव, बिथांनि नाजानायाव, बिथांनि दिनै बिथाङा जोंनि चिफ, दिनै AGP सरकारनि मदद दङ नंगौ, खिन्थु प्रमद बर'नि माने खर' बायदि दिनै खामानिया सोलिगासिनो दङ। आरो जोंहा दिनै जोङो BTR accord, जोंहा BTR एकर्डआ इमप्लिमेन्ट जानो थांगासिनो दङ। गथिखे बेयाव दिनै बिनिखायनो रायजोफोरा मिथिनो मोनदों बे सरकारखौ जे मा मावगासिनो दङ। बिनिखायनो रायजोआ मोजां मोननानै दिनै जोंहा मेरबांसुवा VCDC लोब लोब दिनै जोंनि हान्जायाव UPPL हान्जायाव जइन जाफायदों। मा मा दोलोनिफ्राय हाबफैदों? दा बेयाव नाय जोंनि आं मिथिनायाव दा गोबाङानो सिगां BPFमोन, दा BPFमोन बिथांमोना दिनै BPFखौ बिथांमोना खुद्रिबाय आरो मिथिनो मोनबाय दिनै सोर सरकारा खामानि मावगोन आरो बिनि भबिसतआ मा। आरो जोंनो बेखौनो रायजोफ्रा बुजिदो दिनै आन्सलिक दल नांगो। दिनै एलायन्सआव जोंदो BJP थाबाबो जोंहा मोनसे न'नि दोलो दोङो, बेनो जाबाय UPPL। गथिखे बेनिखायनो रायजोफोरा दिनै लोब लोब दिनै मेनलि BPFनिफ्राय बा BJPनिफ्रायबो दिनै फैदों। दा जायफोरा हाबफैबाय UPPLआव, बिथां हाबफैनायखौ नोंथाङा माबोरै बरायना लाखो बा बिथांमोनखौ मा होनना जोङो दिनै बिथांमोनखौ मान सनमानै बिथांमोनखौ जोङो बरायना लादो। आरो बिथांमोननो जोङो बिथांमोना जुदि GIBS मोनदोबाथ' मोजां खोन्था, मोनाखैबा जोङो होनो थांगासिनो दङ। মাননীয় আজি মেৰবাংচুবা VCDC আমাক চৰকাৰী আঁচনিবিলাক লাগে, UPPL বিশেষকৈ পাৰ্টীৰ ফালৰ পৰাই আজি ঘৰটো লাগে। সেইকাৰণে এইবাৰ আপুনি আপোনালোকক কাচ্চা ঘৰ দিছো। তাৰপিছত আমি আৱাস প্লাছ দিম। নিশ্চয় ভৰ্তি আৱাস প্লাছো আহি আছে আৰু আৱাস প্লাছ দি উঠি যদি আপোনালোকে কোনোবা দুখীয়া ৰাইজে ঘৰ পাবলৈ থাকি যায়, আকৌ আমি কিয় ভৰ্তি হ'ল মানে ধৰক আপুনি এতিয়া ধৰক আগতে মই ভোটাৰ চিপতে ভৰ্তি হৈছিলোঁ, তাৰপিছত ধৰক BPFতো ঘূৰা গৈছিলোঁ, UPPLতো গৈছিলোঁ, কিন্তু ধৰক BPFত থকা বুলি UPPL পাৰ্টীয়ে ধৰক বিশ্বাস কৰা নাছিলে, কিন্তু মোৰ মনটো আছিলে UPPLতে আৰু ভোটটো মাৰিছিলোঁ UPPLতে, কিন্তু তেওঁলোকে বিশ্বাস নকৰি মই ভোটাৰ চিপত থকা বুলি অলপ মানে ধৰক মানে বিচৰা নাছিল, কিন্তু মই মানে গম নোপোৱা, গম পালে তাৰমানে মই এইবিলাক মিটিঙত ভৰ্তি হওঁ। মই মানে ভাল লাগিছে, আগৰ পৰা এনেকুৱা পোৱা নাছিলোঁ বাৰু, এতিয়া এনেকুৱা পাইছোঁ। এতিয়া আমাক সুবিধা লাগে, ৰাস্তা পদূলি আমাক সুবিধা লাগে ৰাস্তা। दिनै खालिंदियार ब्लक कमिटिनि मोनसे बेवहाय मिटिं जादों आरो बे मेलावहाय दिनै गोबां मानसिफ्रा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै जोंनि दोलोआवहाय जइन जाफैदों। बेयो मोनसे UPPL दोलोनि थाखाय मोनसे मोजां रादाब आरो बेखौ लानानै जोंबो बिराद गोजोननाय मोनदों। मानोना बे जिथु साक्सेस, मानसिफ्रा जिहेथु दिनै UPPL दोलोखौ बासिनानै लादों, बेवहाय फैनानै दोलो दोलो जुगदान खालामफैदों, बेनि गुबै माने जाहोना जाहैबाय जे जोंनि। माने निति आरो आदर्श बेखौ बिथांमोना मोजां मोनदों। गुबुन दोलोनिख्रुइ UPPL दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोनदों। आरो बिनि अनगायैबो बेवहाय आन्दोनि मोनसे बाथ्राया जाहैबाय जोंनि जायफोर कर्मिफोर दोङो, ब्लकनि होन, प्राइमारिनि होन, VCDC होन, गासैबो बिथांमोना एकदम थाद'नाय गैयै खामानि मावबाय थानायनि थाखायनो हयथ' दिनै बेखिनि साक्सेसखौ मोननो हादों। आरो मथा मथि 100नि खाथि खाथि बेवहाय जइन जाफैदों। बेयो जोंनि थाखाय मोजां खबर, बेखौ लानानै जों मोजां मोनदों। आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय UPPL दोलोनि जानानै बरायदों आरो बिथांमोना निस्सय UPPL दोलोआव थानानै खामानि मावगोन आरो जोंबो बांसिन गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानो हागोन। आं आगोल नांगोलावमोन, दा गथ'फ्रानो बेयावनो हाबफैनायखाय आरो आं बेयावनो फैनाय जाबाय। आरो दिनै बेयाव माने बबेयाव? माबायाव फैबाय, ट्रेक्टराव फैबाय आङो। दायो फिसाफ्रानो गासिबो ट्रेक्टराव फैजोब्बायबा, जोंलाय बोरायबाय बुरबाय महाथो थाबावनो, माबा फिसाफ्राबो सैनाय नङाना। UPPL मावनाय दांनाया माबायदि जादों दायो? दायो दालाय न' मोनदों आरो बोराय पेन्सन बुरै पेन्सन माइरं मोनो, बेखौनो जानानै दं आरो जों सानजों। मोजां जादों ना गाज्रि जादों? मोजां जादों ना गाज्रि जादों? दायो मोजां जाबाय। सिगांना माबायदिमोन? सिगां नालाय बिदिनोसै, माथो होनबावनो ने, बर'जों बर'।